खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै रन्जन दैमारिनि हियारिं दं दिल्लीआव सुप्रिम कर्टआव एनडिएबिनि फाउन्डार रन्जन दैमारि आरो माखासे एनडिएबिफोरनि हियारिं दं मोजां खौरां जाहाथे मोननो हायो बेनि थाखाय इसोरनिसिम आरज गाबनो खावलायदों रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिया रायखांनो गोनांदि रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे एनडिएबिफोर जायफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामगोन आरो बिथांमोनहा उदां जागोन बेनि सायाव आंहा फोथायनाय दं होननानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिबुंथि होदोंमोन थांनाय द'थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बेखौ बुंदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा दा बे समाव हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि थाखाय माबाफोर राहा खालामदों नामा बे सोंथि बेरखांदों जुदि हाग्रामा महिलारिया माबाफोर राहा खालामदोंब्ला मोजां खौरां फैगोनखौ जों मिजिंथिनो हायो आरो जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा बे खेबाव राहा खालामनो हायाखैब्ला बा खालामाखैब्ला उननि समाव जाहाथे बिथाङा खालामो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनिसिम मिजिंथियो जायनाखि दिनै दिल्लीआव सुप्रिम कर्टआव रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे एनडिएबिफोरनि हियारिं दङ दिनै मा खौरां सौफैगोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा दान्दिसे सम नेनो नांगोन मैयानि सानाव हादराव एयारक्राफ्ट क्रेश जादों जायजों महाराष्ट्रनि डिपुटि चिफ मिनिस्टार आरो एनसिपिनि सिनियर दैदेनगिरि अजित पावारा जिउ खोमानो गोनां जादों फिसा एयारक्राफ्टजों पुणे जिल्लानि बारामती फारसे जिल्ला परिषद इलेक्शननि पाब्लिक रेलियाव थांदोंमोन बिथाङा बेयावनो बारामती एयारपर्टआव लेन्डिं खालामनाय समावनो रानवेनिफ्राय 200 मिटारसो जानथायसोआव क्रेश जादों जेराव रोहो रोहो अर जोंदों आरो जायगायावनो गासैबो सेवहांगार जाजोबदों एयारक्राफ्टआव महाराष्ट्रनि डिपुटि चिफ मिनिस्टार अजित पावारजों लोगोसे गासै 7 दंमोन 7 बे जाथायाव जिउ खोमानो गोनां जादों अजित पावारजों लोगोसे बिथांनि सासे पिएसअ बिथांनि सासे एटेन्डेन्ट आरो सानै क्रिउ मेम्बारनि मादाव सासे पाइलट आरो सासेया फार्स्ट अफिसारमोन गासैबो बिथांमोनहा रोहो रोहो अर खामनानै सेवहांगार जाजोबनो गोनां जादों जाथायखौ लानानै मैयानि सानाव दुखु मोननाय फोरमायथिदों महाराष्ट्रआव सानसे स्टेट हलिडे फोसावनाय जादों सानथाम दुखु मोननाय सान फालिगोन फुंनि 8:45 जानो मोन्दों बे जाथाया दिनै गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनाय जागोन स्टेट अनार होनायनि गेजेरजों बिथांखौ पुणे बारामतीयाव थानाय विद्या प्रतिष्ठानाव जोबथा बिदाय होनाय जागोन जेराव मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लागोन लोगोसेनो बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्ट महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि आरो गुबुन गुबुन गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन फोरमायथिनो गोनांदि फ्लाइटआ मुम्बाइनिफ्राय फुंनि 8:10 बिरदोंमोन आरो फुंनि 8:45 राडारनिफ्राय कानेक्सन गैया जादों आरो क्रेश जादों जायजों रोहो रोहो अर जोंब्लावनानै एयारक्राफ्टजों लोगोसे गासै 7 बिथांमोनहाबो जिउ खोमानो गोनां जादों मा जाहोननि थाखाय एयारक्राफ्टआ क्रेश जादों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै नायबिजिरनाया जागासिनो दङ सासे बर' आइजोखौ बुथारनो नाजानाय जाथाय ब्लेडजों गाग्लोबनानै बुथारनो नाजानाय जाथाय जादों जोखोम जानाय हालोदाव बिथांखौ लामानिफ्राय बोखांनानै पुलिसा उनाव देहा फाहामसालियाव लानानै थांदों नगावआव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथाया नगावनि कथियाथलियाव थानाय झुमुराव थियेटार नायनानै फैनायनि उनावनो सोरबा सुबुङा रमिला बर'खौ गोबौ ब्लेडजों गोदोनायाव गाग्लोबदों जायजों रमिला बर'आ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों आरो हायाव गोग्लैनानै थानो गोनां जादों रमिला बर'आ हायाव गोग्लैनानै थानायखौ नुनानै माखासे सुबुंफोरा गामिनि गावबुरानो खौरां हरदों बेनि उनाव गामिनि गावबुराया पुलिसनो खौरां हरदों आरो 108 नो खौरां हरदों नाथाय 108आ समय मथे फैयैलाय बा गोख्रै फैयैलाय पुलिसनि गारियावनो दैखांनानै रमिला बर'खौ कथियाथलि गुदि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन उनाव मोजां फाहामथायनि थाखाय नगाव मेडिकेल कलेजाव लांनो गोनां जादों फोरमायथिनो गोनांदि रमिला बर'आ फ्राय 50 बोसोर बैसोनिमोन आरो बिथांनिया फिसाय थैबाय आरो फिसाजोआबो जुलि जाबाय न'आव दा बिथाङा हारसिङैनो थायोमोन सना आरो रुफानि बेसेना इन्टारनेशनेल मार्केटआव बा बुहुमनाङैनो गोबां बांदों जाय रेकर्डखौनो सिफायदों जायनि थाखाय बबेबा मोनसे हादरा दा सना आरो रुफानि बेसेन बांनायखौ सामलायनो हानाय थासारियाव गैया बे समाव 10 ग्राम सनानि बेसेना 24 केरेटआ 1,68,000 रां जीएसटी होनानै 1,71,000 रां आरो रुफानि बेसेना 1 केजिआव 3,80,000 सानसेयावनो रुफानि बेसेना 20,000 रां बांदों आरो सनानिया सानसेयाव 6,000 रां बांदों सना आरो रुफानि बेसेन बांनायखौ लानानै खर' हमदों सना फालांगिरिफोरा भारताव गासै फ्राय 10 कौटि सना आरो रुफा फालांगिरि दं बेनि मादाव गोबाङानो गावनि जिउखौ फोजोबबाय आरो फोजोबबावगोन आसामावबो
फालांगिरिफोरा जिउ फोजोबगोन मानोना जाय बेसेनाव बायग्राफ्रा सना आरो रुफाखौ अर्डार होलाङो बे बेसेनाव फालांगिरिफ्रा सना आरो रुफाखौ उनाव हरनो हाया मानोना सना आरो रुफानि बेसेना सानफ्रामबो बाङो होननानै फोरमायथियो फालांगिरिया। बे समाव रुफानि फाइल जरासेनि बेसेना 10,000निफ्राय लानानै 12,000 जाबाय। सानसे सिगां रुफानि बेसेना 7% बांदों आरो सनानिया 3% बांदों। बेबायदिनो सानफ्रोमबो सना आरो रुफानि बेसेना बांगासिनो दङ आरो रेकर्ड सिफायगासिनो दं होननानै फोरमायथियो। मोनसे समाव रुपायाबो सना बायदि जाहैनो हागौ होननानैबो फोरमायथियो फालांगिरिया। बेनि अनगायैबो सना रुपानि बेसेन बांनाया मोनसे स्केम बायदि बा 2 नम्बर खालामनाय बायदि मानोना भारताव जेसेबां सना दङ बेनिख्रुइ बांसिन अनलाइननि गेजेरजों स्टकआव बायगासिनो आरो बायग्राफोरा बायनानै दोनथुमबोनाया जागासिनो दङ जायनि थाखाय दा सनानि बेसेना अख्रां नांदों होननानै फोरमायथियो फालांगिरिफोरा। अंगनवाडी मावथिफोरनो स्मार्टफन राननानै होनाय जादों। उदालगुरि जिल्लायाव गासै ICDS प्रजेक्टनि अंगनवाडी मावथिफोरनो स्मार्टफन राननानै होनाय जादों। उदालगुरि डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार मावख'नि बानजायनायाव आइजोफोरनो स्मार्टफन राननानै होनाय जादों जेराव आसाम केबिनेट मन्त्रि चरण बर'जों लोगोसे उदालगुरिनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों आरो बिथांमोननि आखाइजोंनो अंगनवाडीनि आइजोफोरनो स्मार्टफनखौ राननानै होनाय जादों। ICDSनि मावथिफोरखौ गोख्रों खालामनायनि थांखिजोंनो स्मार्टफनखौ आइजोफोरनो राननानै होनाय जादों जेरै डिजिटेल कानेक्टिभिटि थि समाव रिपर्ट होनाय आरो गाहाय लेभेलसिम जाहाथे खामानि मावनो हायो बेनि थाखायनो आइजोफोरनो स्मार्टफनखौ राननानै होनाय जादों। आसाम बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथियाव सफैबाय जायनि थाखाय मोनफ्रोमबो दानावनो आगान होफैदों मिरुनि दैदेनगिरिफ्रा। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फिन दिनै आसामाव दावबायफैगोन। दिनै 29 जानुवारि दिनै आसामाव दावबायफैगोन। साननैनि हाबाफारि लानानै बिथाङा आसामाव दावबायफैगोन। दिनै बिथाङा डिब्रुगड़आव फैनानै हर थागोन। बेनि उनाव अखानायै अदेबानि 30 जानुवारियाव नैथि आसाम एसेम्बलि कमप्लेक्स लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवगोन। बेनि उनाव माखासे स्टेडियाम बेखेवगोन आरो अफिसियेल प्रग्रामफोराव बाहागो लागोन। बेनि उनाव धेमाजियाव थांनानै जिथि मिसिं इउथ फेस्टिभेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बेलासे समाव गुवाहाटीआव आसामनि बिजेपिनि हेडक्वार्टाराव राजखान्थि थासारिखौ लानानै सावरायगोन। फोरमायथिनो गोनांदि बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दानावनो आगान होफैदों अमित शाह बिथाङा। थांनाय 29 डिसेम्बरावसो आसामाव फैदोंमोन अमित शाह बिथाङा। दा फिन आरोबाव दिनै आगान होफैबावगोन अमित शाह बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।